बड'लेण्ड आपडेट बयखौबो बरायबाय। गिबिनि आपडेट दङ। 21 मार्चआव बाक्सा जिल्ला बिटिएडि जर्नालिस्ट एसोसिएशननि बानजायनायाव बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादा। बाक्सा जिल्ला बिटिएडि जर्नालिस्ट एसोसिएशन आरो रटारि क्लाब गुवाहाटीनि बानजायनायाव फैगौ मार्चनि 21 खालाराव बाक्सा जिल्लानि भारत भुटान सिमना सेराव थानाय सुबनखाता गोजौ फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों बेसेन नाङै मेगन फाहामथाय बादाजों लोगोसे सा 400निबो गोबां फरायसालिफोरनो बेसेन नाङाजासे सेनिटारि पेड राननाय हाबाफारि लानाय जादों। बाक्सा जिल्लानि जिल्ला बेंगिरि रन्जन शर्माया बेखेवगिरि महरै बाहागो लानो गोनां बे हाबाफारियाव गोबां मेगननि डाक्टारफोरा बाहागो लानायजों लोगोसे हिन्जावसाफोरनि बायदि देहायारि जेंनाफोरनि सायाव गुवारै सोलोंथाय होनो गुवाहाटीनिफ्राय मख'जाथाव डाक्टारा बाहागो लागोन। नैथियाव दङ तामुलपुर घग्रासौआव 10थि तामुलपुर बिजाब बायनायनि मेल। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय तामुलपुर घग्रासौआव 10थि तामुलपुर बिजाब बायनायनि मोनसे मेल खुंनाय जादों। बे मेलाव गोबां रोखोमनि बिजाब मोननो हागोन आरो नांगौ बायदि गावबा गावनि बिजाबखौ मोननो हागोन। बे बिजाब फाननायनि मेलाखौ खालामनायनि जाहोनानो जादों बिजाब फरायनानै गुन आरजिनो हानाय। थामथियाव दङ प्रमद बर'आ बुंदों 50,000 दान बान्थाजों हाग्रामा महिलारिया एसेबां सम्पथिखौ माबोरै खालामनो हाखो? बिपिएफनि एमएलए रायजोफोरनि जौगानायनि थाखाय जेबो खालामनो हायाखै। बिपिएफआ सिगिनायनि राजखान्थि खालामनानै रायजोखौ 15 बोसोर थगायबोबाय। मैया क'क्राझार जिल्लानि गसाइगावआव सानथालि गामिनि गावबुराफोरजों लोगोसे सावराय जथुमाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ बुंथियो बिपिएफनि इसिङाव दासान्दि एना एनि सोलिगासिनो आरो जायगा जायगा दासान्दि बिपिएफनि मावख'आव थाला बन्द जादों होनना बुंथियो प्रमद बर' बिथाङा। बेजों लोगोसे बिपिएफ दोलोआ बिटिआर ओनसोलाव 12नि मादाव गंसेबो मासि मोना होननायजों लोगोसे बिपिएफ आरो हाग्रामाया रायजोखौ गाग्लोबनो फैदों होननानै बुंथियो बिथाङा। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय खुंगिरिनि दान बान्थाया बेसेबां होननानै सोंथि खालामनानै बिथाङा बुङोदि 50,000 दान बान्थाजों हाग्रामा महिलारिया एसेबां सम्पथि माबोरै खालामनो हाखो होननानै। ब्रैथियाव दङ इउपिपिएल दोलोनिफ्राय लरेन्स इस्लारि आरो बिपिएफ दोलोनिफ्राय प्रमिला रानी ब्रह्मआ बिजाथिलाइ गथायबाय। दिनै 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिया बिजाथिलाइखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गथायबाय। लोगोसे 30 नं क'क्राझार सानजा जनजाति बिधान सभा बियाबाव बिपिएफ दोलोनि बिजाथि प्रमिला रानी ब्रह्मआबो गावनि बिजाथिलाइखौ क'क्राझार जिल्ला बेंगिरिनो गथायो। मख'नो गोनांदि 31 नं सिडली बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि चन्दन ब्रह्म, 33 नं बिजनी बियाबनि इउपिपिएल दोलोनि बिजाथि फनिन बर', सोनाब क'क्राझार बियाबनि बिपिएफ दोलोनि बिजाथि रबिराम नार्जारी मोना गावनि बिजाथिलाइखौ गथायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।